बतझरनि मंगलाजरा हालामजों लोगोसे काजिगाव हालामाव मिथिंगायारि खैफोद। बोसोर गोदाननि सुबुं माहारिनि गेजेराव रंजानाय रंजालि बैसागु जोबनाय लोगो लोगोनो रंजानानै सिमब्रेलांदों मिथिंगायारि बारदै सिख्लायाबो। थिग बिदिनो मैयानि बेलासे 6 रिंगासो समनि कक्राझार जिल्ला बतझर महकुमानि मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय बेसरकना गामिनि रतन ब्रह्मनि न'फोरखौ मिथिंगायारि खैफोद एबा बारहुंखाया सिमब्रेनानै लांदां सिफायलांदों। मख'नो गोनांदि मंगलाजरा हालामनि बेसरकना, सेवरागुदि, माथि आदल गामिफोराव मिथिंगानि खैफोद बारहुंखाया न' सिफायनाया गामिनि नखर नखर सोरनावबा एसेयै सोरनावबा गोबां खहा खालामनायजों लोगोसे बिफां लाइफां लोगोसे कारेन्ट तार खुन्थियाफोरा गोबां खहा जादों मिथिंगानि खैफोदजों।